बड'लेण्ड रायजो दाबियाथ' बेथ' एखेबारे बयनिबो बर' फिसाफोरनि बिखा बिख्लो बयबो दंखायो आरो जोंनि बे दाबि बे गारनो हायै दाबि रावबो गाराखै बेखौ हयथ' गेजेराव जोंहा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव एसे माने जोंनि गेजेराव गोबां कुइसन जालायदों दावराव जालायदों जे रायजो नांला होननानै दा माने कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन देनानै लाबोलायनाय बेफोराव बोराबलायनाय जादों दा बे खेथ्रआव जोङो आरोबाव आन्दलनखौ जों खालामफिननांसिगोन बे समनिफ्रायनो लाबोनाय जादों जे जों आलादा रायजोखौ जों नांफिनसिगोन जों बिफिननांसिगोन जों आलादा रायजोखौ गाराखै बे जिनिसा सेन्टिमेन्टआ फैदों ओंखायनो जोङो दिनै आलादा रायजोनि बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन आरो बे जोंनि दाबि बियो आरो बड'फाया बुंलांखादों जोंनो जे जोङो गेरेमसा बर' हारि दानोब्ला जोंनो आलादा रायजो जोंनो नांगोन आरो जों आलादा रायजोखौ जों जेरैखिया जों सोरजिनांगोन आलादा रायजो मोनाब्ला जों गेरेमसा हारिखौ दानो हानाय नङा आरो आलादा रायजो मोननो थाखाय जों बयबो बर' लिडारफ्रा ज' जानांगोन जों खौसे थानानै जों अहरह संग्राम खालामनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों आरो बुंनायल' नङा बिथाङा गावनि डायरियावबो लिरना गालांदों आं थैनायनि उनावबो बड'लेण्ड रायजोनि आन्दलना जाहाथे अहरह सोलिबाय थायो आरो जोंनि बर' लिडारफ्रा जाहाथे खौसेनो थायो बे बाथ्राखौ बिथाङा गावनि डायरियाव लिरना गालांदों दा ओंखायनो बे बड'लेण्ड रायजोखौ जोङो दिनै जे माने बुंफिनबाय बेखौ जों जरदार खालामनांगौ आरो जिहेतु जोङो थांनाय 2014आव जिके पिल्लाया दायथ' माने होजादोंमोन भारत सरकारा एनडिए सरकारा माने जिके पिल्लायखौ दायथ' होदोंमोन जे बड'लेण्ड रायजोनि सायाव माने होथाव बिनि फिजिबिलिटिखौ स्टाडि खालामनो थाखाय वान मेन मोनसे कमिटि जिके पिल्लायनि दायथ' होदोंमोन दा बे जिके पिल्लाय कमिटिखौ जों दिनै रिभाइभ खालामनो थाखाय जों खावलायहरनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों बुंनांगौ आरो जों दा बेखौनो थाबैनो जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेम'रेन्डाम हरगोन जिके पिल्लाय कमिटिखौ रिभाइभ खालामनांगौ आरो दायथ' फिननांगौ बे जों दा बाथ्रायाव बुंगोन हयथ' बै समाव भुल जादों जोंनिया बे समाव माने जिके पिल्लायखौ जेब्लानाखि दायथ' होदोंमोन 2014आव बे समाव जोंना बै समनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'मोना उरखाव गोरा ब्रह्ममोना जे रं कनसेपसन बिसोर माने जोंनि बेखौ नाङा जिके पिल्लाय कमिटिखौ जों नाङा होननानै बिसोर माने रिजेक्ट खालामदों बिसोरो जिके पिल्लाय गबेक टायार सावलाबायदों बिसोरो बन्द' खालामलाबायदों बेबायदि होननानै बिसोरो रिजेक्ट खालामदों आरो बिसोर थ्र' नेगसियेसन माने बड'लेण्ड समस्या समाधान जानांगौ बिसोर बुंदों बे रं जादों बिसोरना दा दिनै जों बे भुलखौ जों दिनै कारेक्सन खालामनांगौ आरो जों बे माने जिके पिल्लाय कमिटिखौ थाबैनो दाना हरफिननांगौ होननानै जों दा जों